दिनै चिरां जिल्लानि बे मावखुलियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि समायखिरा लानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो गोदानै दाफुंजानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै बिबानगिरि बिथांमोनजों लोगोसे जोंनि गोबां जिल्लाफोरनि बाहागो लानायजों आरो दख'रानि बाहागो लानायजों जों मोजाङैनो जाफुंसार होबाय। आरो बे समाव रौतानि बड'लेण्ड फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि जि बोसोरसालिया जथुम्मा बेयाव आजावजानाय थांखिफोरखौ जोङो फोरमायनो नागिरदों। आंजों लोगोसे एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारी, गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी आरो जोंहा सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी दङ आरो गोबां बिबानगिरिफोर दङ। गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादा रौतानि जथुम्मानि गेजेरजों गोबांथार माखासे जोङो माहारि दानायनि थाखाय बा बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि थाखाय बड'फानि जि मोनसे आदर्श आरो थांखि बेखौ बिथा खालामनानै जोङो बेयाव थांखि आजावदों। आरो बिनि गेजेराव गुबै थांखिफोरखौ आङो फोरमायनो नागिरदों। 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर गोजोन गोरोबथानि जि दफा बे दफाफोरखौ 3 बोसोरनि गेजेराव जिखिनि मावफुंनानै होबाय बिनि थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जोङो स्पेसियेलि थेंक्स होदों, साबायखर बावदों। आरो लोगोसे जोङो दाबि खालामदों आद्रा थानाय जिखिनि गुबै दफाफोर दङ, सिमा बारायनाया आबुङै जानांगोन, कार्बि आंलंनि ST हिलनि इस्युआ रोखायै मावफुंजानांगोन, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जे खामानि बियो दाबो मोगथाङाव महर मोनाखै, हाबाफारिया जागायदोंब्लाबो। आरो बेबायदिनो माखासे गोबां दफाफोर दंबावो। बे दफाफोरखौ गोख्रैनो 2024 मायथाइनि सिगां मावफुंनानै होनांगौनि थाखाय जोङो भारत सरकार आसाम सरकारखौ जोङो दाबि दैखांदों। नैथि बाथ्राया जाहैबाय जे आफादारि बिथिङाव जोङो थांखि लादों। बे बोसोराव जोङो 10,000 गोदान बिबानगिरिफोर माने जेनेरेल मेम्बार सोद्रोमाफोर बे सोद्रोमाफोरखौ जों थिसनगोन दख'रा जोंनि कलेज आरो इउनिभार्सिटि पर्यायाव। आरो बिनि थाखाय मोनसे सिस्टेम जों बानायनानै लादों आरो बेखौ जों उननि समाव फोरमायगोन। लोगोसेनो जोङो मोनसे माने मेलेमजिबिफोरनि सान्थौ शिबिर जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाव जायफोर बिबानगिरि दं बे गासैखौबो लानानै जोंनि बारग' बिबानगिरिफोरखौबो जों लिंहरनानै बिनि थाखाय मोनसे जोङो सावरायमेल जों लागोन। आरो बियो सानबाबो जानो हायो, सप्ता खनसेबो जानो हायो। बिनि रडमेपखौ जों उननि समाव थिग खालामगोन। थामथियाव जाहैबाय जे मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिनि सायाव जों गोबां हाबा मावगासिनो दङ। बेखौ जोङो डाबल स्पिडआव खामानि मावगोन। खारन 2020 निउ एजुकेसन पलिसिनि गेजेरजों 2023 देग्लाय बोसोरनिफ्राय आसामाव बियो आराम्भ जागोन आरो बिनि माखासे प्रिपेरेसन जोंहा मावनो गोनां दङ। लोगोसे क्वालिटि सोलोंथाइनि थाखाय बर' बिजों सोलोंथाइजों बेखौ लाबोनायनि जि मावथांखि बेखौ जोङो साक्सेसफुलि मावनो गोनांबा आरो गोबां खामानि मावनो गोनां जोंहा दंबावो। दा बेयाव जोंहा माखासे गोबां एकाडेमिक आरो काउन्सिलिं रिलेटेड गोबां हाबाफारिफोर दङ, बेखौ जोङो उननि समाव मावलांगोन। ब्रैथियाव जाहैबाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज। बेयाव ड्राग्स बिनि हेंथायै जों हाबा मावगासिनो दङ आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय जेखौ आसाम सरकाराबो इनिसियेटिभ हिसाबै दायो लाफैबाय। आरो ड्राग्सनि सायाव एबसुआ हाबा मावगासिनो मानसि लांखारनायनि सायाव। दा बे बेलायाव दाख्लैबावै सप्तासे सिगाङाव उदालगुरि जिल्लानि सनायगाव आनसलिकनि 2 जोंनि एबसुनि मावथिखौ आनसलिकनि मावथिखौ देगारजों उदैयाव सुदों। ड्राग्स जाग्राफोरखौ बुजायनो थांनायावनो बिथांमोनखौ आक्रमन खालामदों। जाय दायनिगिरिफोर बिथांमोनखौ हमनांगौ आरो आयेन बायदियै गोख्रों साजा होनांगौ आरो बिथांमोनखौ नेम केयार हस्पिटालाव सिकित्सा खालामनाय जादों, फाहामथाय होनाय जादों। दा बिथांमोना आउट अफ डेन्जारब्लाबो बिथांमोना सिरियास इन्जुरि जादों उदैयाव आरो बियो जोंनि थाखाय गोरलै बाथ्रा नङा। दा बेखायनो जिकुनु प्रकारै जोङो आनकमप्रमाइजिं भाबै ड्राग्सखौ होबथानो थाखाय गैया खालामनो थाखाय जों हाबा मावलांगोन। बे एबसु आरो जोंनि टीमनि डिसिसन। बाथियाव जाहैबाय हा हुनि बाथ्रा। फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हानि अधिकार मोननांगौ, बिनि थाखाय आसाम सरकारखौ दाबि दैखाङो। बसुन्धरा आसनिनि गेजेरजों ट्राइबेलफोरा 50 बिगा हा मोननांगौ, बिनि थाखाय आसाम सरकारखौ जों दाबि दैखांदों। आरो लोगोसेनो ट्राइबेल बेलेन्ड ब्लकखौ रैखाथि होनांगौ आरो बेलेन्ड ब्लकआव एनक्रच खालामनाय इलिगेल एनक्रचारफोरखौ होखारनांगौ। बे मोनथाम सरकारनिसिम जों दाबि दैखांदों। ससिय' कालचारेल आरो पलिटिकेल
जोंहा मोनसे थांखि दङ क'क्राझार लकसभा समस्ति बे लकसभा समस्तिखौ नैबे दा आथिखालनि जि डिलिमिटेसन प्रसेस इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि गेजेरजों सोलिबाय थादों बेखौ थांनाय जि गोजाम ड्राफ्ट बेयाव डिरिजार्भ खालामनानै होदों आरो बेखौ जों मालाबाबो गनाया बेखौ जों कमप्रमाइज खालामा बेखायनो जोंनि बाथ्राया जाबाय स्पष्ट क'क्राझार लकसभा समस्तिया जेरैबायदि एसटिनि थाखाय रिजार्भ बियो बाहाल थानांगौ आरो बिनि थाखाय जोङो जि पर्यायाव थांनांगौ आयेनगत भाबै हाबा मावनांगौ आरो डेम'क्रेटिक पन्थानि लामा लानांगौ जों बे पर्यायसिम थांनो थाखाय जोङो रेडि आरो बिनि थाखाय सरकारखौ जों अलरेडि मिथिहोनाय जाबाय आरो खावलायनाय आरो दाबिखौ जोङो लाखिदों बेजों लोगोसे आसामनि गामसाया बा असमिया हारिनि गामसाया जेरैबायदि GI टेग रिकगनिशन स्टेटास मोनबाय बर'नि आर'नाइ आरो गुबुन गुबुन बर'नि जिखिनि ट्रेडिशनेल दोरोङारि जिखिनि जोंनि गाननाय जोमनाय दानाय लुनाय बा जोंनि जानाय लोंनाय माने बिथिंफोर दङ बियो मर्यादा मोननांगोन आरो दिनैनि बे मेलनि गेजेरजों आर'नाइखौ रिकगनिशन आरो स्टेटास होनांगौनि थाखाय कनसार्न अथरिटिखौ जोङो दाबि दैखांदों आरो खावलायदों आरो बिनि गेजेरजों बर' हारिनि आइडेन्टिटिखौ प्रिजार्भ खालामनांगौ आरो आर'नाइया जोंनि नंगुबै बेखौ जोङो बेंथानानै बा जों बेखौ गोग्गानायजों जोङो बोजबनानै लाखिनांगौनि थाखाय जोङो बेखौ दाबि दैखाङो गोजोन आरो माने अनलायनायनि जि मोनसे थासारि सान्ति सुक्तिनि उनाव गोजोन गोरोबथानि उनाव जों आथिखालाव नुनो मोन्दों जे गोबां माखासे बेबायदि थासारिफोर दिनै सोमजिदों थांनाय 10 दिनाव चिरां आरो क'क्राझाराव मोनथाम डकाइति इन्सिडेन्ट जादों सिलाइ दिन्थिनानै डकाइट खालामनाय आरो माखासे मिसक्रियेन्टफोरा बे खामानिखौ मावनाय जों नुदों सोर मावदों मानो मावदों जों मिथिया नाथाय जायफोरा मावदों बेबायदि गोजोनखौ सिमफायनाय आरो असान्ति लाबोनायनि जि थासारि खालामनो नागिरदों आनरेस्ट खालामनो नागिरदों बिनिफ्राय बिथांमोना जाहाथे गोजानाव थायो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो बर' हारिनि जानानै जों बिथांमोनखौ खावलायदों आरो गुबुन फारसेथिंजाय जि मोनसे जाथाय जादों बिनि सायाव पुलिस प्रशासना आसाम सरकारा नख'र बिफाना स्ट्रंलि इनभेस्टिगेसन खालामनांगौ आरो बिनि सायाव बेबस्था लानांगौ आरो दायनिगिरिनि सायाव स्ट्रं माने बे मिजार लानांगौ होननानै जोङो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों खावलायदों बयनिबो जिउ आरो सम्पतिनि रैखाथि होनाया सरकारनि दायित्व प्रशासननि दायित्व जों मिथियो जे आसामनि पुलिस प्रशासना बिराद स्ट्रं किन्तु बिथांमोना दिनै मानो दुर्बल जादों मानो फेलार जादों जों बुजिनानै मोनाखै आरो बेबायदि इन्सिडेन्टआ जाहाथे रिपिटेड जाया बिनि थाखाय जोङो सरकारखौ दाबि खालामदों गोजोन्थों।